Hello guys, welcome back to my channel. So दिनै जोंना सबायजों दाउजों संनो नागिरदों. आं न'नि ब्लग एसे लाबोदों ओमफ्राय आं ससेनिफ्राय जासिगोन बे भिडिअ आं बावदों माने बेदर गोथांखौबो देखायनो बावदों लाबोनो बावदों. स' भिडिअआ एवनायनिफ्राय जासिगोन. स' गाज्रि मोननाङा गाइस, आंनि भिडिअखौ अननानै नायलांबाय थादो. थ' दा बेदर एवगासिनो दङ ओमफ्राय साइडआव सबायखौ एसे रुदेरदों. माने दहाय रुखादोंमोन बिमाया माखासेखौ, ओमफ्राय आङो थोआ जादों गिदों माने लाव लाव जाबा थावाना, ओमफ्राय माने एसे रुदेरफिनदों. दा संख्रि बानलु हालदै हरखाजोब्बाय. हरनायखौ देखायानोसै आं गाइस, भिडिअआ लावद्रायगोन ना, बेखायनो. दसे दै होबाय. Guys, ignore the background. Oh? बेदरा हिट जाबाय नै आङो गोदौगासिनो दङ. ओमफ्राय गाइस साइडआव बिनानावा थाफानानै मिनि होदोंमोन आं भिडिअ बानायनायखौ. माने इनै जोंना बिमाया माबा खागासिनो दङ, फान्थाव. नै दासो रज'हांदों बायदिसिना. देखो हमारा ओमा केंद्रा चू हमारा जोगोनार थाइबाय खरिसे. और हमारा ये भी रोज़ खुरी से थोड़ा सा जगह है ना, इसलिए. और है हमारा जुकाम. और हमारा घर यहाँ पर है, देखो गाइस, इस साइड पे. और हमारा जुगनाट इतना सारा हो गया, देखो इतना सारा अंदर में है. देखो अंदर में यहाँ पर भी एक है और इधर भी है एक पम्पकिन. हमारा पम्पकिन था. ओ यहाँ पर भी है एक, देखो. और उधर भी है. ऑलमोस्ट पकने वाला है ये तो. हमारा तो छोटा सा टमाटो सब कुछ पक गया और खराब भी हो गया. हमारा मिर्ची जा गोसा बे बानलुआ गाइस जोंना. ओमफ्राय जोंना टमेट'आ नै बेयाव फान्थाव दङ. ओमफ्राय बावैसो थालाबायो मानसिफोर, जोंनिनो बिबो. हमारा बैठनल इतना सारा है, देखो. ये बेटल नट भी हमारा है, बेटनल ट्री भी. और हमारा मैंगो देखो. हाँ, मैंगो बड़ा होने वाला है, देखो. यहाँ पर भी है हमारा मैंगो. और ये रास्ता है ना, जो ये दतमा लाइन है, दतमा रोड है, ये रोड का लाइन है. और हमारा घर इस साइड पे है. और बात है ये कर रहा है मम्मी. अच्छा है ये खाने पे देने से. गाइस मैं मालाबानो सबायखौ हरबाय. आं दुन्दिया लायनायावनो मालाबानो हरनानै दोनबाय. आं होनो नागिरदोंमोन सबायखौ माने.
जोंना दा सबाया गोदौगासिनो दङ फान्थाव लाबाय फान्थाव एवनो बे सबाय नांगोरथोंसै guys बेजों जन्था कलेज लामा थाङो ओइने मानसिफ्रा कलेज थांदों ओमफ्राय आं थांनो बादों कलेजावनो बे जोंहा हाथ गुरदों ओमफ्राय जोंहा मोनबाय ओमफ्राय बेयाव फान्थाव एवनो नागिरदों आं फान्थाव मोनबायानो नै दुन्दियाबो होबाय गोथाव नुखाबाय गाइस आं एसे लाजिदोंबो ब्लग लानो बायह्रायाव ओमफ्राय न'आवनो एसे लानो लुगैनानै लाबाय आं ब्लग ओमफ्राय आं न'आव मा खालामो बेखौनो देखायलांबाय आं बेनोसै आरो आंनि भिडिअ माबाफोर गाज्रि नुदोंबा निमाहा होदो अननानै So guys, thank you for watching my video. दा भिडिअखौ बावनो फोजोबसै बाय बाय ओमफ्राय कमेन्ट लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबावदे गाइस